गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जारिमिनारि संकस खेराइ थावनिखौ रैखाथि होनो थाखाय बिटिआर सरकारा सोरगिदिं बेरा होनो खामानि मावजेनबाय। गसाइगाव महकुमानि एबा रायमना माहारियारि पार्कनि साखाथि चौधुरी दाराव थानाय जारिमिनारि संकस खेराइ थावनिखौ रैखाथि होनो थाखाय बिटिआर सरकारा सोरगिदिं बेरा होनो थाखाय 73 लाख रां हरबाय। बे खामानिखौ मावनो थाखाय बेखेवनानै होनायजों लोगोसे दिनै गाय खुन्थियाखौ 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा गायसनजेननानै होयो। बे हाबाफारियाव एमएलए बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारी आरो गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुमनि मावथिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गुवाहाटी पुलिसखौ गारि सालायगिरिया गाज्रियै गाग्लोबदों। बिबानाव थानानै खामानि मावबाय थानाय समाव गुवाहाटीनि ट्राफिक पुलिसखौ गंसे भेन गारिनि सालायगिरिया हान्था मेला नेमखान्थिखौ लानानै गाग्लोबदों। बे गाग्लोबनाय जाथाया नोगोरनि पान्जाबारि ओनसोलनि भिआइपि लामायाव जादों। मोनसे सुलुंनि बायदिब्ला हान्था मेला नेमखान्थिखौ नेवसिनायाव पुलिसआ भेन गारिखौ लाखिदोंमोन आरो गारिनि सालायगिरिया रागा जोंखांनानै पुलिसखौ गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव जखम जानाय पुलिस मावफारियाखौ रजत बर' होननानै सिनायथिनो हादों, जेराव मोखां आरो गोदनायाव गोब्राब जखम जादों होननानै मिथिनो मोन्दों। पुलिसआ गारि सालायगिरिखौ गोबां दफाफोरनि सिङाव मोनसे केस थिसननानै हमबाय होननानै मिथिनो मोनबावदों। उदालगुरि जिल्ला सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिखौ गान्जा सोबग्रा दुथांफोरा छुरिजों सुनायनि हेंथा उदालगुरि जिल्ला एबसुआ ड्राग्स जौ जुवा फेग्रा बाहायग्रानि बेरेखा धरना हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेल एस दैमारिया बाहागो लाना बुङो दि ड्राग्स जाग्राफोरखौ बुजायनो थांनायावनो सनाय दख'रा एबसुनि सानै मावथिखौ गाज्रि रोखोमै दैगाजों सुना जोखोम खालामो। दायो बिथांमोनखौ गुवाहाटी नेम केयार हस्पिटालाव आइसिइउआव फाहामथाय होगासिनो। निसा बेसाद ड्राग्स जानाय लोंनायखौ होबथानो समाजाव सांग्रांथि लाबोनो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ धरना हाबाफारि लायो। बेजों लोगोसे दायनिगिरि दुथांफोरखौ हमना आयेननि गोख्रों साजा होनो खुंथाय आरो पुलिस बिफाननिसिम खावलायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बारग' एनडिएफबि आफादा सोनाब बिटिआरनिफ्राय सानजा बिटिआरसिम हानजा सुनाय हाबाफारि लादों। गोजोन खौसेथिनि थाखाय जौ जुवा ड्राग्स उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बर' हारिखौ खौसेथि लाखिनो थाखाय बारग' एनडिएफबिआ आगान मुंनि हानजा सुनाय हाबाफारि लादों। बिनिनो गिबि सान बेखेवनाय आरो बे हाबाफारिखौ सानजा बिटिआरनिफ्राय सोनाब बिटिआर सिमासिम लानाय जादों। इउपिपिएल दोलोनि खौरांगिरि मेल बिटिसिनि बारग' स्टेट बिपिएमनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलानि हेंथायै इउपिपिएल दोलोनि खौरांगिरि मेल। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलाखौ सांग्रांथि होदों। बिथाङा बुंदों हाग्रामा महिलानि बुंनाय रावा ओंथि गैयै आरो मिनिथाव। खौरां बिजोङाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों सांग्रांथि होदों। बिपिएमनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया पुलिसजों हमजानाय 3 सुबुंखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङानो हाथियार दोनहोयोफ्लाना हमहोदों बुंनाय बाथ्राया मिनिथाव। बिपिएफआ बेबायदि एलिगेसननिफ्राय जानगाराव थानांगौ होनना गोख्रोङै सांग्रांथि होयो। बिपिएफ सरकार सालायनाय समावबो गोबां न' इभिक्सन खालामदोंमोन। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा हाग्रामा महिलानि सायाव गोख्रों बिजाथि होदों। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सन्याया लकसभायाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै सरकारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय, बिटिआरनि गासिबो बर' आरो असमिया बिजोंनि फरायसालि आरो कलेजफोरखौ सोरखारि खालामनो खावलायदों। बिटिआर गोरोबथा बायदियै कमिसननि फोरमाय बिदांखौ गथायनानै थाबैनो बिटिआरनि बर' गामिफोरखौ दानख'नानै बिटिआराव मैखोम बर' थानाय गामिफोरखौ सोसननो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हलिउड सावथुन टाइटानिकनि मुंदांखा फावखुंगुर लिय'नार्ड डिकाप्रिय'खौ आसामाव दावबायनो खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आसाम सरकारनि गोख्रों हाबा मावनायाव काजिरङा माहारि पार्कआव सोलिफु बोसोराव मासेबो गान्दा गावथारिखौ लाना गोजोननायजों हलिउडनि फावखुंगुर लिय'नार्ड डिकाप्रिय'आ इन्स्टाग्रामनि गेजेरजों आसाम सरकारखौ बाख्नायदों आरो साबायखर बावदों। मुंदांखा फावखुंगुरनि बे बाख्नायनायखौ गोजोनना गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फावखुंगुरखौ आसाम आरो काजिरङायाव दावबायफैनो खावलायदों।